ज' ज' अखा हाबाय लोब्बाल' अखा हाबाय Çıktı kanka. Kasar oka bay. Karena bang, karena bahaya udah kayak bosan bahaya. Pap. Tunggu lagi. Apa, terus ini saya kau. Semua tu. Ini mana kau? Iya enggak? Semua kali. Mula apa? Boleh kamu nak udah kamu nyoba na? Dah dua saya meniup bau betul lagi ya. Yo, sarsun jubbai masuk. Ini kan ya sarsun jubbai. Ya, nabur me, ses ukas jubbai ni. Bur maju me ukas jubbai ni.
हाग्रा बारियाव लायनायानो जायासै फिसा माब्रै गोरलै गोरलै दङ खासि मासे बिमा मानै सिजाजोबो बिसोरो दंजोबोमोन लामा जिं जिं हाग्रा हाग्रा दैया जमा जाहांबाय नै आंना फारसे जाला नै न'आ ओमफ्राय फै गैला बाइकखौ नारखोआबा जाला बाइकखौ नारथोंसै सारफुंजोब्बाय बाइक नारबाय बिथिं नागारबावगोनलै थाब नागारग्रा नंखाला अखाया बाब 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 रासो जाबाय नै न' सिंनिफ्राय खेबफिननोसै लाब्राव क'क्राझारावबो बाना जासिगोन नामा आंना मेगनानो सिनायला नै मा मा लिरदों फिसा फिसा मा लिरदों बाहाय नाइकलास बि अदाम मा लिरदों जाखो बुजियासैलै बाबा गिलुबालु दसेनो एसे खमायबाय नै आरो बारा जाफिननो नागिरबाय साल बागान बियो साल बागान बैथिंजाय मालिकनि नङा साल बागान मालिकनि नङा ओरै माइ गायग्रा दुब्लि बारि दङ बिथिंजाय
ओइ खनाजों ओइ मोदोमफुल बिबार गैला नागारथ'बाय साल बिफां नै सोरबाफोर सिनायाबा नुफेराखैबा माबायदि जायो साल बिफाङा नाय साल बिफां बियो सोरबाफोर सिनायाबा नुफेराबा नायनानै ला माबायदि साल बिफाङा बिराद गोलावखा गोजौ एकदमबारे नोरै थिखिनिसिमबो गोजौसिमखा रावलायनो नाङा हगार नैबे खाथिना जिया अखा नागारथ'वा ओंखायनो दोनथ'नोसै